गैया, रावबो गैया। अबाव थांमारखौ, सोर लांमारखौ बे थुन्थ्राखौ? आंनिबा सोरबा नङा सोरबाबाबो बेखौ खावना लांदों खोमा। नङाबा बेखौ लिंना लांबाय थादों माबा मोनसे होनानै। ओरैनोबाबो बे थुन्थ्राया बिस्कुट मोजां मोनसोयोमोन, माबा माबि मेथाइ जानो मोजां मोनसोयोमोन। सोरबा सिखावा लाङाखैथ' मेथाइ होनानै बेखौ। आरो ओरैनोबाबो गामिखौ सिनायहांखायोमोन बियो, गामियाव फैबाबो न'आव थांफिनखायोमोन। सोरबा नङा सोरबाबाबो लांथारदों बेखौ आंनिबा। माबा दाथ' आरो सिखावबो गैला। सनस'बिदासो सिखावमोन, बोरमा सिखाव, अमा सिखाव, मोसौ दाउ बिसो खावसेयोमोन। दाथ' बेयो गैलानो। माथो बाहेरायाव खामानि मावनो थांबायनो ना सोरबा गुबुन सिखाव ओंखारबावदों जों गामियाव। खेबसे जुदि आं थुन्थ्राखौ मोननाय मोनबा आं मालाबाबो बे गामियाव दोनलामोन। आं आंनि खाथियावनो दोनगौमोन, मोजाङै खाथाबनानै दोनगौमोन आं बेखौ। गैया, जेरावबो गैया, नागिरबाबो मोनला। माथो बिबारि आगैसो? औ लाफाथि आब', फैदोंद' आङो। ओमफ्राय बे दुब्लि बारियावलाय मा खालामबाय थादों नोंहालाय? आंना अमाया गोमादोंलै थुन्थ्राया। मोनथिदोंमोन र' मोनथिनाया। दाखालियो बै लाइमोन बिमा मादै मोनासो नागिरबाय दंमोन। सोर फाफियाथ' लांखो दे, अमायासो मोजांमोन, मालाय माथो बुजि मोनसैमोन ना? औलै लाफाथि आब', अबावबा थांखो, सोरबा सिखावा लांखो दा। मोनथिला दे आरो। दाथ' आंना हौवायाबो न'आव थाला, बेसो आगोल सिखाव खावसेयोमोन, दा अमा बोरमा खावसेयोमोननो। आंखौ हाबा लानायनिफ्राय खिन्थु आं खावनाय नुवाखै दे, खोनाफेराखैबो। बेनोथ'। माथो गुमारिया मालाय देरबायानो। देरबाय, हाबासो हरनांसिगोनहाय। दानोलाय मानो हाबा हरनायनि खोथा सानखो दे लाफाथि आब'? बेलाय सिख्लायानो देरथ'वाखै। साननैसो बावबा सिख्ला जासिगोनानो दे। बांद्राय फरायनोबो होबाय थायाहाय, फैसा गैया थाखा गैया। गिदिर गिदिर फरायनालाय मा जागोन दे, साख्रिबो मोना बालबो मोना। जेनथेन 9, 10सिम फरायहोगोन, बेनिफ्राय होलाहाय मा बाल। हाबाखौनो हरगारगोन ना मोजां हौवा मोनबा। मानो 9, 10सिमल' फरायनो होगोन? खमसे खम मेट्रिक बा बिउ पासखौथ' खालामनो होना। नाङाहाय, मोखाङाव लाग्रायानो फरायथोंसै दे, बेखौनो फरायहोगोन। बेलाय आरो हिनजावखासो, हाबा जाखानांगोन सानसे नङा सानसेबाबो। आरो बायसान्स साख्रि मोनबाबो बिहाव बिखुनजोंसो जाहोगोन। जोंफोर जागोन, जोंफोर मोनजागोन, जोंफोर मोनजानाय नङा। बेनि थाखायनो हिनजाव मानसिफोरखौ बारा फरायहोनो लाब गैया। बापरे बाप। आं फरायगोन ना, आं फरायनानै डक्टर जागोन। नोंसा नोम्फा जादों होनना बुं नोङो। हागोन नोंखौ नोंसा नोम्फाया डक्टर फरायहोनो? बिथिंजाय नोंसा बिबि मोजाङा बेमार जानानै गोलैना दङ साला। फारब्रैयाव बेमाखा जानानै दङ, फारमाखाखौनो मारिनो हायाखै डक्टर फरायनोनो। लाजिया। थां बोरमालाय थां, माखौ नायबाय थादों हो? बिमाखौनो नेबाय थानोसै नामा नोङो? बोरमायालायदो थां थां थां। मा जाबावनोहाय बिबारि बिनानाव? नोंसा आयंआ दाबो हामाखै होमबा? अबावलाय हामगोन? जोंफोरखौ ना भिखारि खालामनासो गारथारगोन बे बुरिया साला। मोजांबो जानो रोङा, थैनोबो रोङा। हामगोन खोनादों लासै लासैनो। हामाहाय मा? दा नै माबाया गोबोरखि मोखाङा सनस'बिदा खामायनो थांदों दे। ओमफ्राय बे बुरिनि माबायावनो थांजोबो, मिथिगौना धारमाखाया ग्रेव जानानै दङ, धारखौनो मारिजोबनो हायाखै। जोंथ' दख'ना गांसे गस्ला गांसे लानो मोनाहाय, मिथिगौना? बिबारि फैसा दङबा हरनाय। एकदम आखायाव थाइसेबो फैसा गैया जाथारदोंहाय, गथ'फोरनोबो मेथाइखौनो बायना होनो हाया आङो। आंनि आखायाव दा फैसानो गैथ'आ आब'। थगायलायदों आरोना गैया होननानै? थगायाखैलै लाफाथि आब', गैमारा आंनियाव। आं अमाखौसो नागिरनो फैदोंमोन। आं थांसै र'। दे नुदों फैसा बिनाय लोगो लोगोनो खारबाय। एसेबां गाज्रि जामारो धोनि न'खरनि बिहामजोफोरा। मार बाहादुरि जायोहाय, लेभेलानो बांद्राय। 10 थाखाबो हरमारासैलै, माबायदि मानसि? आगोलाय हरोमोनहाय सिख्ला टाइमाव, दा हाबा जानानै लेभेलानो बारायबायना। मालायबा मोजां मोजां हौवा मोनदोंना, आंहासो नै नखरा गोबोरखि साइज हौवा मोननानै, भिखारि हौवा मोननानै गैया, जिउआनो धंससो जाबाय आंहा। बोरमा मासेखौनो लाबोनो हायाखै नामा हा? हुना हो माबोरै? जानोखौबा हले बिमाजों समान समान जानो हायो। टिल्लुआ मेलानि न'आव थांनो लुबैसोदों। माबायाव थांगोन र' एबारो? आइया खोनायाखै खोमा? आमाय टिल्लुआबो माथो फनखौनो खालामथारला आंनोबो। आगोलबा किसमिस फैया नामा, किसमिस मानो फैयाखै जोंहानियाव होनना बुंबाय थायोमोन। दा माबा फनखौनो खालामथारला। मानोबा आंखौ गाज्रि मोनग्रा जाबाय खोमा आमाया। ओरैनोबा आंजों कत' लोगो जायोमोन।
आनैखौ मोननायनिफ्रायनो जोंफोरखौ बावलांजोब्बाय खोमा। ओमफ्राय टुनट्रायाबो गोमाना दङनो, मोनबायना मोनाखैबा? टुनट्राखौ बेसेबा मोजां मोनोमोन आङो, आंजोंबो उन उन थांफाबाय थायोमोन बियो। दुखु मोनदों आंबो टुनट्राखौ गोमानायनि थाखाय। दा बिबारि आयंआ गाबसोदोंनो टुनट्राखौ नागिरना मोनैनि। दाखालि बावै आइयाबो गाबदों। लोगोफोर, जोंहा आइ आरो आफाखौ आङो दिन्थिनो हानाय नङा दिनै दिन्थिनो नागिरदोंमोन, मानोना कार्टुनानो हारसिंनो डिलिट जानानै दङ। ओमफ्राय केरेक्टारखौ बानायनो नागिरदोंमोन जोंहा आइ आरो आफामोननिखौ, माबा नेट गैयिनि बानायनो हायाखै आरोना। बिदिनो कार्टुन केरेक्टारफोरानो डिलिट जाजोबना दङ। जोंहानियाव आरो नेट स्ल'थार नालाय आङो बानायनो सानबाबो बानायनो हायाखै। दिनै आंखौनो नायथ'दो। एबारबा मागोआव टिल्लु आमाया लिंगोना लिङा? र' आङो आमाइखौ फन हरनि र'। गावगायाथ' फनखौनो हरथारला, आंनो हरनि र'। हेलौ। मा खालामदों आमाइ? आङो किसमिस। आइया खामानि मावबाय दङ, ओमफ्राय आंसो हरदों नोंनो। नों माथो फनखौनो हरथारला आमाइ? मागोआव थांगोन दे। नै आं बेदरसो एवबाय दङ र' किसमिस। बा मा बेदर? आनैया सङा नामा होमबा? सङो, दिनै एसे बोरैबा मोनदोंनो, बेनिखायनो आंनो संना होबाय। जोंफोर मागोआव थांनांगौ ना थांनाङा आमाइ? माथो फनखौनो हरथारला, मानोलाय? हरखानो नागिरखादोंमोन आङो, फै आरो। माथो टुनट्रायाबो गोमाना दंनो, मोनबायना मोनाखै? गैया, मोनथ'वाखै। टुनट्राखौ नागिर आमाइ, मोजाङै नागिर। आंबो मोजां मोनसैमोन। आंखौ मार मोजां मोनोमोन बियो, आंनि उन उन थांखाबाय थायोमोन। ओमफ्राय बिबारि आयंआ माथो थांदोंनो? मा खालामदों आयंआ? बियो गैयालै, न'आव दा गामियाव ओंखारलांदों। मानोबा? ओरैनो। ओमफ्राय जोंफोरो मागोआव थांनो नागिरदों आइजों आंजों। दे फैबानो जाबाय। ओमफ्राय आनैया मा खालामदों आमाइ? आनैया दङ, ओइ बोरैबा मोनदोंनो, जिरायना दंथ'यो। ओमफ्राय नोंसोरो मागोआव फैगोनबा? आमाइ, जोंफोर मागोआव थांगोन। संनाय खावनाय टाइमावलाय माखौ एसेबां रायज्लायबाय दङ? बिराद गिदिर खामानि थानाय रखम। दोन, उनाव रायज्लायनो हागोन। दोन होननो हाया नामा? दे होमबा ना किसमिस, दोनथ'नोसै दे, आं नै बेदर एवबाय दङ ना। दे, जोंफोर मागोआव थांगासिनो। दे, आइयाबो फैगोन होनदोंबा मागोआव? थांगोन होनना बुंदों, नाथाय गावयासो लिंथारा जोंफोरखौ। एसबा फै आरो। थांगोन दे। मोनबाय दे बेदरा, दानियाबा जानो हासिगोन। जानोथ' हागोन र', ओमफ्राय नोङो मागोआव मानो लिंहरनांगौ दे? आं लिङाखैलै, गावसोरानो फैगोननो। दा फैनो नागिरनायखौलाय बोरैथ' फैनाङा होनना बुंनो हागोन दे। बयहाबो मागोआव न' न' मालाय फिथा जायो, माबा जायो, बिसोरबो माबा नांगौ ना, मानोथ' फैलायनांगौ दे? नङा, मा मोनथिगौ ना, आं ओरैनो फैबाबो जेबो मोनामोन। दा जोंफोरनि न'आव खाजाना दङ ना, बिसोरथ' खाजानानि थाखायसो फैनो नागिरबाय थायो खोमा। बेफोरलाय मागो बैसागु बेफोर ओरैनो माबासो खोमाहाय आंनिबा, जेनेबा बुंला दे आरो। खौलाय आङो थाला मारिना दोनखादों, आरो बिसोर बिखाया दे, आं मिथिगौ। आरो मागोआव आं न'आव थांनो नागिरदोंमोन, मिथिगौ ना? आं न'आव थांबा खिजानोबा बिसोरो नोंनियाव बेनो साहस मोनोआनो। बिथिंजाय आरो नोंखौबो आं न'आव लांफानो हाया, बाल लैथोस्रि बुरिया दङ। बिनि आखलखौबो मोजां मोनो आङो, नोंनि खाथि खाथि थाफैबाय थायो, जेनेबा सिथोब सिथोब खालामबाय थायो, नोंखौ गोसथोगौबा थोगौबा खालामबाय थायो बियो। बिसोर आरो न'आव फैखायोना, मागो बैसागुफोराव फैखायोना। नङा, दा मा जागोन? आं थांबा नोङो खाजानाखौ होगोन नामा बिसोरनोलाय रानै रानै? टिलु बुंनाय, आं गिनायसो मोनबाय। आं थांला खोमाहाय, आं न'आवनो थांला। होआलै सना, बे खोजानायालाय जोंनिसो जाखाबाय। बिसोरो हाबा जाना थांबायानो, बिसोरलाय मानो मोनबावनो दे खोजानाया? बे खोजानाया आंनिखा, आंनि माने दा जोंनि जाबाय दोननाय, जोंफोर सानैनिबो। आं बावले जेबो मिन्थिया दे टिल्लु, खोजानाया जोंनिसो। नों न'आव थांलै, थाङालासिनो थानाङा। नों टेनसन लानाङालै। टेनसन लानांगौ जायो, मिन्थिगौ ना? आंहा दा जेथिंबो टेनसन। इथिंजायबो नोंसा आब' मोना फैनो नागिरबाय थायो, खोजानाखौ नागिरबाय थायो। बैथिंजाय आरो लैथोस्रिया नोंखौ हास्थायबाय थायो मोननो। बेसेदि टेनसन आंसो मिन्थिगौ। आंनिबा लैथोस्रिया आंखौ हास्थायला दे, बेयो नोंसा आदाखौनो मोजां मोनो खोमा आंनिबा दा। नों बेखौनो बाख्नायबाय था। नों मिन्थिया बिनि माबाफोरखौ, मिन्थिबायना? नों हमनोनो हाया बिदि सासे बेसे गाज्रि हिन्जाव, नाथाय आं हमनो हाजोबगौ। बे लैथोस्रिया नोंखौ दाबो हास्थायबाय थायो। बिखाखौनो दुब दुबसो मोनबाय थायो आं दानिया। बिथिंजाय लैथोस्रिनि टेनसन, बिथिंजाय खोजानानि टेनसन। बांद्राय टेनसन लादोंलै नों सना। आं दे बै लैथोस्रिया आंखौ मोजां मोनबायानो दे, आं बेखौ मोजां मोनगोन नामा? बेखौ जुदि आं मोजां मोननाय मोनबा नोंखौ मोजांखौनो मोननाय नङामोन ना आङो। बेखौ नागारनानै नोंखौ आङो हाबा खालामदों, नों सानना नाया मानो? आरो खोजानाखौबो आं डाइरेक्ट हरा होनखागोन ना बिबा। थां नोङो न'आव, जेबो नङा दे। नायनि र' मा जायो।
बायसेन्स थांबाबो आं सानसेनि बारा थाखाया। दे दा नोंनिसो गोसो खैदिन थायो थाया। दे बेफोरखौ बादो नै बेदरा मोनबाय मोदोमनाय मोनाखै ना मायो? गोथाव गोथाव मोदोमसोगोन दे जानोसै जोंनिया सना उखैसोबाय आंखौबो। दे नोंनो खुरनाय दिनै आं ओंखाम खुरनोबो बासोदों। दे आं खुरनि र' होमबालाय। थोरसिफोरा अबाव थाजोबखो? मा जागोनहाय बे जिउआवबो बेथिंजाय गोजानानि टेनसन बैथिंजाय लैथोस्रिनि टेनसन मालाबा मालाबा उन्दुखौनो लाङा आङो। बे जिउआव ना बिसोरो आंखौ सान्थि होनाय नङालै। आइ बनिला आइ जों फैलाय नै बेखौ मनाखौ दोननाय आङो बै रानि मुखुर जिलानि न'आव थांना फैनि र' बारा जाबाय दं बिसिनिया बेरायनायानो थांनानै एसे बुंना फैनि र'। रानि मुखुर जिल्लानि न'आव थांनो नागिरदों नोङा आफा? औ साला नोंखौ लिंफैबाय थायोना बियो बिसिनि न'आव थांनानै बुंना दोननोसै आं एबारनिफ्राय जेरावखि थांबाय था सबायखौ लिंनांला होननानै। नांलाया दे आफा थांनाङा माबा आं थांला दे सानसेबो लिंबाबो बिसोर मादै मोना गाज्रि मोनगोन ना? गाज्रि मोनबा मोनथोंसै मानोथ' मा नोंखौबो लांफैबाय थायो जेरावखि थाङाबानो थांबाय था जोंहानि खामानिफोरासो थालांजोबो ना मोजाङैनो बुंगोन आं जेबो गाज्रि बुङा मोजाङैनो बुंगोन आं लिंनांला होनना बुंगोन जेखि जाया। नै मनाया दोन नो आइया थांजोबदों र'। दा आफाया बेफोरबायदि थांदों नांज्लायनाय जाबा मा जागोन देनाय? आं थाङा होननानै बुंखाबाय। नोंनो जेथोआ आसोल मथे नोंबो थाङा होननानै थांबाय थायोना बेनिखायनो आफाया रागा जोंदों। खामानि गोसा थाबाथाय थांनाङाना नोङो बेफोरबायदि गाननानै। दा मा जागोन दिनै नांज्लायनाय जाबा मा जागोन लास्टिंसिंनो? बेखौनोथ' सानदों र' दा नांज्लायबा बिसोर मा जागोन दिनै? ओरैनोबा आइयाबो गैखाया। आफाया आरो मोजांबासो मोजां ना रागा जोंबाथाय बेसेबा रागा जोंखायो। औथ' आरो गासिबो नोंनि थाखायनो दा आरो दाउआ नागिरदों नागिराखै दाउ मासेखौ नुवाखै आङो गाबोन फाननो हरनांगोन। गाव गायनाय उदैयाव गथ' दङ साला आंसो बुंबाय थानांगौ जेबो थालानो गैया। दङ र' दा हराव हमना दोनखागोन ना। आफायाबा लांगोन ना लाङा दा? मानो लाङा आफायालाय आं लांनो होबा लांखागोन ना बेलाय आंनिसो दाउ। दा नोंनो अननानैसो आं फैसाखौ होनो नागिरदों उनाव आंनो दिहुनना होनांगोन दे नों आब'। आङो बा दाउ फाननानै दख'ना लागोन होननासो सानदोंमोन। दे दख'नाखौ उनावबाबोथ' लानो हागोन ना। दा आं बे उदैनि गथ'खौ माबायाबा गाराबा आंखौथ' आफाया दानथारगोन। आं मिथिखागौ आफाया आंखौ दानथारखागोन। दानथारगोनथ' आरो बेनि थाखायथ' आङो नोंनो फैसाखौ होनो नागिरदों आरो दाउ फाननानैबाबो नङाबा होगौमोन नामा आङो? खोनासं आब' बेफोरबायदि गोरोन्थि मालाबाबो मावनांला दे बारमा बायसिलै। हाबाखौ जाग्रोनांगौ बिनि उनावसो बेफोरखौ साननांगौ। लाजिनायबो गैया माबो गैया साला। फस्थायो आङो गोमा खफ्रि नोंखौ सानै सानफ्रोमबो गाबो आं दाबो। नोंनि बिमाया माबायसि बिबा नोंखौ मानो बुथारनांगौ एसेबां फाखि बिमा बियो। फाब नांगोन बिमाबाबो नों जुदि थांना थानाय मोनबा जोंफोरना हाबाया दासिमहालागै जाबायानोमोन गुमा खफ्रि। दाखालिबो आंनि सिमाङाव फैनानै आंखौ मानो नों नागारना थांनाय नोंखौ दांनो होननानै थांदोंमोन आङो नाथाय नों आंखौ दांनोनो होदिया खारलांदों। मानो बेफोरबायदि मोगथाङावथ' नों गैला सिमाङावथ' नोङो आंजों दांजानांगौना। मा जागोन आंहा दा गुमा खफ्रि गथ'खौ माबानो थांनोबो जुदि सोरबाफोर मोनथियोबा मा जागोन आफायाथ' आंखौ बुथारखागोनलै।